साथा हमनानै देलाय देलायनानै बोजों थांनो नों हेलौ आंनि अनजाग्रा लोगो नोंथांमोन आंनि बे मिस्टार बेंलाय चेनेलाव नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय दा आङो दंफैयो सापागुरि नोंथांमोना नायनो हागोन दा नेशनेल र'डआव दं आङो बैयो बेकग्राउन्डआव नुहुरनाया काथलिक गिर्जा सापागुरिनि नेशनेल र'डनि साहाजों दा आङो आगस्टिन हस्पिटालाव दङ आं नोंथांमोननो एसे देखायगोन नोंथांमोना नायलांबाय थाब्लानो जाबाय भिडिअखौ बे जाबाय नेशनेल र'ड ओरैहाय बिजनि थांबाय काथलिक गिर्जाया बैनो सापागुरि काथलिक गिर्जा सापागुरि सिगनालनि एसे सानजाजों जायो जायफ्रा मिथियाखै मिथिनानै लादो खाथि खालानि मानसिफ्राथ' मिथिखायो जाहैबाय बेनो जाहैबाय आगस्टिन हस्पिटालनि गेट नोंथांमोना नायनो हागोन आरो बर्डनाव लिरनाय नुगोन नोंथांमोना आगस्टिन हस्पिटालनि बर्ड बियो दायो आङो सिङाव हाबलांगासिनो बे सिना आगस्टिन हस्पिटाल सिङावनि आइ मारियामनि मुसुखा लोगोफोर जायफ्रा बे मुसुखानि सोमोन्दै मिथिनानै लादो आं एसे बुंनानै होनोसै बे मुसुखाखौ बुहुमनि बयनिफ्रायबो गोहोगोरासिन गोथारसिन आइजो होननानै बाख्नायनाय जायो आरो बे मुसुखाखौ दोननाय जायो जों जेरै गावनि बिमा बिफाखौ रुंसारि जालाङोब्ला एबा थैलाङोब्ला जों गोसोखांनो थाखाय मोनसे फट' आइडि बानायनानै लायो थिग बे रोखोमनि बे आइजोखौ बुहुमनि आइजो गोथार आइजो इसोरनि बिमा होननानै गोसोखांनो थाखाय बे मुसुखाखौ दोननाय जायो आरो जायफ्रा मिथियो बिथांमोनाथ' मिथिखायो जायफ्रा ख्रिस्टियान जाबाय बिथांमोनाथ' मिथिखायो आरो जायफ्रा खृष्टान समाजनि नङा बिसोरो मिथिया बारा बिनि थाखायनो आं एसे बुंना होनाय जाबाय आरो आं नोंसोरनो मोनसे बिफां देखायबावगोन बेबो बेयावनो दङ बेबो गसपेल मभियावनो दङ बबेयाव दंमोनथाय आं बेखौ बावबाय आं बे बिफांखौ नोंथांमोननो देखायगोन बै बिल्डिङा जाबाय सिस्टारफोर थायो बेयावहाय आरो नार्सफोरबो थायो नामाथाय नार्सफ्राबो बेयावनो थाजोबो दा आं देखायनो थांगासिनो दङ बे बिफांखौ नोंथांमोननो बे बिफाङानो जाबाय नैबेनो नोंथांमोना नायनो हागोन आरो उनथिं दङ बेयाव दखानबो दङ हस्पिटालनि दखान आरो बे बिफाङानो जाबाय दुम्रु बिफां फिथाइखौ आं नोंथांमोननो खाथियाव देखायनि नायनो हागोन बे बिफाङा दङ जाहैबाय बबेबा आं बावबाय दे गोसोखांलाबो हायाखिसै आदमनि बिसि हौवाखौ बुरखायनाय जिबौ गाखोनाय दंफाङानोमोन नामाथाय दा आं बेखौ बारा मिथिला आरो बावबाय आं थिगखौनो नङाबा नोंथांमोननो खिन्थानानै होनो हागौमोन आङो एसे गोजाननिफ्राय देखायनि नोंथांमोननो दा बारा गिदिरबो जाया बे दंफाङा नायनो हागोन नोंथांमोना
दा गोजौआवबो नायनो हागोन बेसे मोजां। जायख्लुब ख्लुब बिराद मोजां दंफाङा। दुमब्रु बिफां होननानै बुंनाय जायो दे बे दंफांखौ। बे जोंनि गामिनि दुमब्रु बिफां बायदि नङा बियो, बे आलादा दुमब्रु बिफां आरो। बेयाव आं मानो फैदों होनोब्ला जोंनि आइखौ लाबोदों आं, लोमजादों, 2.5 माससो जाबाय लोमजानाया। बिनि थाखायनो दा मैया देवबारावनो फैनानै हर थाफैदों। बेयाव दा थैनिबो गोनांथि जादों। दा नोंथांमोना नुलांगोन माबायदि जादों, आं एसे देखायगोन नोंथांमोननो। दा आं नोंथांमोननो हस्पिटालखौबो एसे देखायगोन। हस्पिटाला बै गोथां कालार नुहुरनायानो, बैयो गेट सिकिउरिटि थानाया, बेजों हाबलांनांगौ। दा आं बेखौथ' नोंथांमोननि थाखाय दिन्थिखाबायानो। बेनो आंनि आइया दा लोमजानानै दं आरो गोबावसै, 2.5 मास बायदि जाबायनो लोमजानानै। आंनो बेंगलरावनो दङमोन, न'आवनो फैयाखैमोन। दा डक्टरा बुंदों थै नांगौ होननानै। दा बहाय मोननांगौ जाखो बेखौनो सिन्था खालामगासिनो दं आङो। दा मुलि लानो लाइनाव दं आङो, जिरायनानै दङ। नायनोसै बेसेबां खारजेनो, बेनो फार्स्ट टाइम जागोन। मुलि नेगासिनो आङो। काउन्टारा बैनो हनै, बै खोरखि नुहुरनायजोंनो। दा आङो दाबा लानानै थै नागिरनो थांगासिनो बङाइगावआव। बहाय मोनो नायनोसै, इसोरा मोनसे जगायना होगोन बे। दा आं थांगासिनो नै, नामायगासिनो बङाइगाव। रलिं मिल मोनहां जाबाय। बेनो नै थै दाबाया, नायनो हागोन लोगोफोर। माने दानालफ्रा बे दाबाखौ लानाय नुलानो होसोफ्रुंबायखायो जाहैदों। बे दाबा लानानै थांनाय नुबाथाय बिसोरनो थै नांखागौ होननानै। बे दानाल, थै फानग्रानि दानालफोर। दा आङो लवार आसाम हस्पिटाल सिङाव जिरायनानै दं, थै फानग्रा रुमावहाय। दा माबायदि मोनोना मोनगोन होननानै बुंदों। दा दानाल लेंहरदों खोमा। आंबो दा नेथ'बाय बेयावनो जिरायनानै। दा मोनला नोंथांनो देखायगोन। बेनो नै रुमा, बेनो। आरो नैबे थालाया सिगिगासिनो दं आंखौहाय। नोंथांमोना नायबाय था, दा मावनाय नुगोन दे, खोनागोनबो नोंथांमोना। बिलाय साबि थालाया मावबाय थालायो। दा आङो मोनबाय, थैखौ लानानै फैफिनबाय आङो। लाना फैबाय। 8,500 लाबाय थैनि बेसेनखौ। आङो नोंथांमोननो एसे देखायबावगोन दाहाय। आङो दा फैफिनगासिनो दङ। हस्पिटाला नैबेनो, नोंथांमोना नायनो हागोन। नेसनेल रडआव थाबायगासिनो आं दा। बिराद गोजान थाबायनांगौ, आधा घन्टा बायदि। 2 घन्टा सम नांदों। दा फैफिनबाय आङो, डक्टरनाव फैबाय। दा आइबो आफाबो जिरायगासिनो दं, ओमफ्राय बैसोर सानैया गामिनि। दिनै रिलिज जाबायलै लोगोफोर, थांनो ओंखारबाय। 10 दिननि उनाव लेंहरफिनदों, फैफिननांगौनो।
बैयो हिमालय हटेल बै बिल्डिं नुहुरनाया आं सापागुरि सिगनालाव दङ। नायनो हागोन लोगोफोर, न'आव थांनो गारि नेगासिनो आरो सापागुरि सिगनालावनो। आंनाथ' ओरैसो थांनांगौ नालाय साहासो। बे सापागुरि गेट, जोंनि ओरैहाय आमथेखा डाइरेक्ट, बागमारा डाइरेक्ट थाङो बे सिंजों थाङोब्ला सापागुरि गेट। रिलिज जानानै दिनै न'आव सफैबाय। दा नोंथांमोना नायदो न'नि हालोदखौ। जुदि न'नि हालोदानो बेफोरबायदिब्ला आरो बेमार आजारफोर जाब्ला मा राहायै सोखानो? बेफोरबायदि दा अनेक टेनसन, साननाय, सिन्था भाबना फैदों। दा बिनि थाखायनो नोंथांमोननो खिथाबावनो सानदों आं। नैबे उनाव आंनि बेकग्राउन्डआव आधा बिगा बायदि गय बागान दं। दा बे गय बागानखौनो 3 बोसोरनि थाबनानै डक्टरनाव थांनो गोनां जाबाय आरो बे 3 बोसोराव माला थांगोन, माला सुखायगोन, बेसिम जोबसान्दियानो मा जानानै थागोन, ओरैबायदि राहा गैयि जाबाय। दा आरो खेबसे लेंहरफिनबावदों 10 दिन थानानैहाय मा जायो। दाथ' मुलि होनानै दोनदों, नोंथांमोना एसे सिगाङाव नुखाबाय। दाथ' मुलिजों नायदों आवलियोना आवलिया, बायोना बाया, हामोना हामा, मुलि होग्रोबाय। दा 10 दिननि उनावहाय मा रिपर्ट होयो डक्टरासो खिथासिगोन। दा बेबायदि अबस्थायाव दं आरो जुदि डक्टरा जुदि बुङोब्ला अपारेसन खालामनांगौ होननानै बुङोब्ला उफाय गैला लोगोफोर। मागिनांसिगोनसो बायदि मोनबाय आं। दा डक्टरा मा निउस होयो नेनोसै, माथो खालामबावनो। गोरिबफोरनि खाफालालाय बिदिनोसै। आं बाराबो बुंनो थांला। एसे जा गय बागान दंमोन बेखौ आं नोंथांमोननो देखायबाय, बेनो दब्लायसेल'खा 3 बोसोरनि होनांबाय। दा न'आबो बेनो आइमोननिया, आंनाथ' बैयावसोमोन। दा बेजों मुलिजों जाया होनोब्लाथ' अपारेसननि गोनांथिखा। मा राहायै, मा उफायै अपारेसन खालामगोन, दा बेनिसो सिन्था धारना दङ आरो। दा फैसायाथ' दाख्लैनो 21,000नि गोजौआव थाबोखादों। आं दाबो हिसाब खालामाखै, लिस्ट दंजोबो आङो। थैल' होनायावनो 8,500 थांखादों थैल'आवनो। दा आं बेखिनिखौनो नोंथांमोननो खोन्थानानै एसेखिनियावनो दोनथ'बाय। दिनैनि भिडिअ'खौ बेयावनो फोजोबनोसै। नोंथांमोना भिडिअ'खौ मोजां मोनदोंब्ला लाइक होदो, आरो आंनि बे मिस्टार बेंलाय चेनेलाव नोंथांमोना गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो। आसा खालामो नोंथांमोना मदद होगोन होननानै। आंबो एसेयावनो नोंथांमोनजों बिदाय लानोसै। उननि भिडिअ'आव लोगो मोनफिनगोन। बाय बाय।